लोगोफोर नै दिनै बाङासिङाव थांनो मोनाखिलाय मालायफ्रा बयबो दाम दुम गायनायखाय जोंहाबो दाम दुम गायनांगौ होननानै खोथिया फुफैनांलायबाय खोथियानो एरा फुनोनो खोथिया फुगासिनो मैयाबो सान्दुं गोसायाव फुबाय बिमा फिसा साथामजों दिनैथ' फिसाजोफ्रा स्कुल दं नालाय आहा फैनांलायबाय फिसाजोफोरनि बदलै फुनोसै फुलांबाय थानोसै नायलांबाय थादो बेसेबांखिनिखौ होनो हायो थांसैलै नै लोगोफोर फुखांबाय हानायाथ' हायाखै होमबाबो थांसै दिनै सानसेनि थाखाय जालायबाय बेयाव मोनसे दोनफैबाय आरो बैयाव मोनसे दिनै 70 आखाबा 75 आखा ओमफ्राय मैयाना नोंसिना 60 होनदोंबा थांसै नै लोगोफोर मोनालायना फुथारबाय जों उफाय गैया मा खालामनो खामलासोनोबो थाखा फैसाबो थोआ खामलाखौबो मोननो थाङा
गायजोब्बायलै नै लोगोफोर मालाय ओरैबो गायबाय गायलाजोब्बाय जाम्फै खर' गैयिबाथाय बिदिनोसै मालायनि एवबाय रानज्रिंलाजोबो ओमफ्राय अभारबाथाय अभार जायो दिसटाबथार जेरैबो जाम्फैबो गैया जाहैबाय मालायनि दै खिफि आजावनाय बायदिसो जायो बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि ब्लगआ भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला बाय।